गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं 40 नं रौता बियाबनि सिङाव थानाय नथुन पानबारि बिसिडिसि चेयारमेननि गोबां रां जाख्ल'नायनि अजद सिखारदों। 40 नं रौता बियाबनि एमसिएलए आरो बिटिआरनि इएम डक्टर नीलुर स्वर्गयारी बिथांनि बियाबनि सिङाव थानाय नथुन पानबारि बिसिडिसिनि बिजेपि दोलोनिफ्राय चेयारमेन मेन्नाय रिता बसुमतारिया PMAY आसनिनि मुङाव रां जाख्ल'नायनि अजद दैखांदों। रां होग्रा सुबुंनिफ्राय PMAY न'नि मुङाव रोजा रोजा रां जाख्ल'नायनि अजद थिखांदों। अरुणोदय बिथांखिनि मुङावबो गोबां रां जाख्ल'नायनि अजद दैखांदों। ओनसोलनि गोबां सुबुंफोरा दुखुथिया नखरफोरनिफ्राय आसनिनि मुङाव रां जाख्ल'नाया दासान्दि दाब दाब जायगायाव सोलिनायखौ खोनानो मोनगासिनो। जाय समाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जाख्ल'नाय गैयै एबा कारापसन फ्रि खालामनो खामानि मावगासिनो दं, बे समावनो बिजेपिनिफ्राय चेयारमेन मोननो हानाय रिता बसुमतारी मुंनि चेयारमेनआ PMAY अरुणोदय आसनिनि मुङाव रां जाख्ल'नायनि अजदआ सिखांदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुर स्वर्गयारी बिथांनि बियाब नथुन पानबारि बिसिडिसिनि चेयारमेन थामहिनबा बिजेपि दोलोनिफ्राय चेयारमेन बिबान मोननाय रिता बसुमतारिया आसनिनि मुङाव गंसे न'नि मुङावनो 8,000 रां लानायनि अजद सिखांदों। नाथाय जोबथायाव बे 8,000 रांखौ बेनिफिसियारिनो होफैफिननो गोनां जादों होननानै रां लाजाग्रा सुबुङा फोरमायना होदों। चेयारमेन रिता बसुमतारिया जायनिफ्राय रां लादोंमोन बेनो गिनानै रांखौ होफैफिनदों होननानै मिथिनो मोन्दों। थारैनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो 40 नं रौता बियाबनि एमसिएलए डक्टर नीलुर स्वर्गयारी बिथाङा चेयारमेन रिता बसुमतारिनि सायाव मा राहा लागोन बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। आसामाव दासान्दि मोनसेनि उनाव गुबुन मोनसे गिख्रंथाव एलार्ट होगासिनो बोथोर बिफाना। फैगौ 22 जुनसिम आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां अखा हाबावगोन होननानै गोनांथारै सांग्रांथि होदों बोथोर बिफाना। बिटिआरखौ लाफानानै माखासे गुबुन गुबुन जिल्लाफोराव फैगौ 22 जुनसिम गोबां बिबांनि अखा हाबावगोन होननानै फोरमायदों। बे समाव भारतनि बोथोर बिफान एबा सुंद'यै IMDआ आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय आरोबाव गोनांथार सांग्रांथि होबावदों। दासान्दि नागारनो रोङै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव बिटिआरनि जिल्लाफोरजों लोगोसे आसामनि माखासे जायगाफोराव गोबां दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेनि गेजेरावबो आसामनि रायजो राजाफोरा दैबानानिफ्राय रेहाय मोनै आरोबाव मोनसे एलार्टखौ होबावदों बोथोर बिफाना। फारसेथिं दासान्दि गोबां अखा हानायनि दैबाना लोमसावनायाव रायजो राजाफोरा जानाय थानायनि फारसे गोबां जेंनायाव गोग्लैनांदों। आसाम स्टेट डिजेस्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि रिपर्ट बायदिब्ला दासान्दि जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव आसामाव दासिम सा 33,000 सुबुंफोरा दैबानाजों लोमसावजादों। बेनि अनगायैबो बे समनि दैबानाजों मोन 9 जिल्लाफोरनि गासै 2,600 न' बांफोरा खहा जादों। बेजों लोगोसेयैनो आसामनि गं 144 गामिफोराव दैबानानि लोमसावनायखौ मिथिहोदों। लोगोसे गासै 1,510.98 हेक्टर हानि आबादा खहा जालांबाय होननानै रिपर्टआव फोरमायना होदों। मैया एबा 19 जुन खालि छत्तीसगढ़ केडारनि सासे गागि IPS अफिसार रबि सिन्हाखौ गोदानै रिसार्च एन्ड एनालाइसिस विं एबा RAW नि गाहाय महरै सायख'बाय। केबिनेट एपइन्टमेन्ट कमिटिआ 1988 बेच छत्तीसगढ़ केडार IPS अफिसार रबि सिन्हानि एपइन्टमेन्टखौ गनायथि होदों होननानै मिनिस्ट्रि अफ पार्सनेलआ मिथिहोदों। हारिनि थाखाय जिउ बाउसोमनाय जोहोलावफोरनि मुङाव बिटिआर सरकारा नब्लां स्टेडियाम लुफुंनो थांखि लाबाय। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिखौ सिबिनाय आरो मान होनानै बिटिआर सरकारा मोनसे गिदिर थांखि लादों। बिटिआर सरकारा थांखि लानाय बायदिब्ला बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबाव सुजित नार्जारि गोसोखां नब्लां लुफुंनाय जागोन। गंफ्रोमबो नब्लांनि थाखाय बिटिआर सरकारा 1 कौटि रां बाहायगोन। गासै 40 कौटि रां बाहायनानै बिटिआर सरकारा मोनफ्रोमबो बियाबनि सिङावनो सुजित नार्जारि गोसोखां नब्लांखौ लुफुंनो थांखि लाबाय। बिटिआर सरकारा थांखि लानाय बायदिब्ला गिबि खोन्दोआव गसाइगाव, पर्बतजरा, सेरफांगुरि, पाटगाव, बिजनी, काजलगाव, बासुगाव, बेंटल, मुसलपुर, बागानपारा, बेरगाव, माजबाद, कुमारिकाटा, रौता, टंला, डिमाकुसि, गरेसर, आमटेका आरो फकिराग्रामाव लुफुंनाय जागोन।
बेनि अनगायैबो बिथां सुजित नार्जारीखौ मान बावनानै बेनि जिउ बाउसोमनायखौ गोजोर खालामनो थाखाय बिथांनि जोनोम सानखौ सरकारि महरै बोसोरफ्रोमबो फालिलांनो थांखि लाबाय। लोगोसेयैनो बे सानखौ सरकारि फान्जामुथियाव सोसननाय जागोन होननानै मिथिहोबावदों। गुबुन फारसेथिं BLTनि गायसनगिरि आफादगिरि रुंसारि बिर सिलागां बसुमतारीखौबो मान होनानै बिथांनि मुङाव BTCनि मोनफ्रोमबो बियाबाव बिर सिलागां बसुमतारी गोसोखां स्टेडियाम लुफुंनो थांखि लाबावदों। गंसे स्टेडियामखौ 5 कौटि रांजों लुफुंनाय जागोन होननानै BTR सरकारा मिथिहोदों। फारसेथिं NDFBनि गिबि मुंख्लं बि बानबुंगोराखौ मान बावनानै बिथांनि मुङाव बि बानबुंगोरा गोसोखां लाइमोन मिरु लुफुंनो थांखि लानाय जादों। BTCनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो महकुमाफोराव बेखौ गंफा गंफायै लुफुंनाय जागोन आरो गंफ्रोमबो मिरुआव 2.5 कौटि रां खरसा खालामनाय जागोन होननानै थांखि लाबावदों। मख'नो गोनांदि सोलिबाय थानाय डिस्ट्रिक्ट स्पर्ट एसोसिएशननि सुपार डिभिजन फुटबल लीगआव देरहासार जानो हानाय क्लाबफोरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन। बेनि थाखाय गासै 50 लाख रां खरसा खालामनाय जागोन होननानै BTR सरकारा थांखि लानायखौ मिथिहोदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।